खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव खौरां। बिटिआर सोरखारनिफ्राय 2022 आरो 2023 मायथाइनि प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था मोननो हादों बिथां गबिन्द बसुमतारिया। बान्था मोनगिरि बिथांखौ चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्लानि बर' थुनलाइ आफादा बरायदों। मख'नो गोनांदि बिथां गबिन्द बसुमतारिया साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। बेजों लोगोसे बिथां गबिन्द बसुमतारिया मोनसे समाव एबसुनि गाहाय नेहाथारिमोन आरो बङाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गिबि गायसनगिरिबोमोन होनना मोनथिना मोन्दों। बिथांखौ बरायनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ लानानै मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल खुंनाय जादोंमोन। बे खौरांगिरि मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों बुङो दि प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारागौमानि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थागोन आरो आसामनि गाहाय मन्थ्रि आरो गभर्नरा एक्सन लायागौमानि गोख्रों सोमावसारनायखौ दोनथ'नाय जाया होनना। बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 10,000 सुबुंफोरखौ लानानै फैगौ 30 सेप्तेम्बर खालारखालि 5 घन्टा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना खौरां बिजोङाव बुङो। बे जाथायनि सायावनो आसाम सोरखारनि मन्थ्रि मानगोनां उदखाव गोरा ब्रह्म बिथाङा खौरां बिजोङाव बुङो दि प्रफेसार लाइस्राम लादु सिंह बिथाङा हारसिंनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय ओंखारलांनो नांगौ होननानै। UPPL BJP आरो GSP दोलोनि गिदिर खहा। दासान्दि बिसायख'थि सफैनि सिगांनो BTC हालामाव राजखान्थियारि दावराव दावसिया लासैयै बांलांनो हमलांगासिनो दं। बेबायदिनो थांनाय सानाव 14 नं चिरां दुवारनि हालामाव गोग्लैनाय 2 नं दुनाबारि गामियाव चिरां BPF हान्जानि बानजायनायाव BPF दोलोनि मोनसे गिदिरथार सुबुङारि मेल आरो BPF दोलोआव हाबनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव BPF दोलोखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवारनि आरो 13 नं समस्तिनि UPPL BJP आरो GSP नि गासै सा 932 सुबुंफोरा गाजा गोमजायै BPF दोलोआव हाबो होनना मिन्थिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो BTC नि बारग' गाहाय बिथां हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै खौरां बिजोङाव फोरमायदों दि फैगौ BTC बिसायख'थियाव BPF हान्जाया देरहानायनि उनावनो इभिक्सननि नटिसखौ गिबियै फेरेंगानो हरगोन होनना। मानोना EM रन्जित बसुमतारिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां BTC आव गैयामोन। EM रन्जित बसुमतारिया बै समाव धेमाजि जिल्लानिसो मानसिमोन। 2008 मायथाइयावसो BTC आव फैदों। बेनिखायनो BTC आव BPF नि सोरखार फैनायनि उनावनो EM रन्जित बसुमतारिनो गिबिसिन इभिक्सन नटिस होग्रोगोन होनना बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों। मख'नो गोनांदि आथिखालाव BTR आव UPPL सोरखारनि दैदेननाय समाव इभिक्सन खालामनाय आरो खालामगोननि नटिस फैनायनि सायावनो बे बाथ्राखौ बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया। नोंथाङा इ-रिक्सा सालायगिरि नामा? नोंथाङा इ-रिक्सा दङब्ला सांग्रांथि जादो दिनैनिफ्रायनो। रायजोआव इ-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना गोदानै मोनसे नेम बानायनानै होबाय। दानिया नोंथांमोना इ-रिक्साखौ नोगोर सोहोरफोरनि राजा लामायाव सालायनो मोननाय नंला। आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना फोसावना होनाय बादिब्ला जुदिसो नोंथांमोना इ-रिक्साखौ नोगोर सोहोरजों नांजाबनाय राजा लामाफोराव सालायोब्ला इ-रिक्सा गारिया हान्था मेला बिफानजों जब्द खालामजासिगोन। बेनिखायनो बयबो सांग्रां जादो। गामि गामि हाथाय बाजाराव सालायोब्ला जेबो नङा, नाथाय नोगोर सोहोर फोनांजाबग्रा राजा लामायाव सालायोब्ला दानिया इ-रिक्साखौ हमनाय जासिगोन होनना आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। रायजोनि सिङाव माखासे गिदिर गिदिर पुलिस बिफाननि अफिसारफोरखौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम सोलाय सोल' खालामनाय जादों। आसाम सोरखारनि नखर मन्थ्रिनि बिथोनाव। बेनि लेखायै उदालगुरि जिल्लानि SP सुप्रिया दासखौ नलबारि जिल्लानि SP महरै थिसननाय जाबाय आरो उदालगुरि जिल्लानि गोदान SP महरै गलाघाट जिल्लानि SP पुष्किन जैनखौ थिसननाय जाबाय। बेबादिनो बाक्सा जिल्लानि SP राजेन सिंहखौ गलाघाट जिल्लानि SP महरै आरो
IPS उज्जवल प्रतिम बराखौ बाक्सा जिल्लानि गोदान SP महरै थिसननाय जायो। बेनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन APS IPS अफिसारफोरखौ रायजोनि दाब दाब ओनसोलाव सोलाय सोल' खालामनाय जादों होनना मिन्थिनो मोन्दों। जोंनि BTC हालामाव थारैनो जाख्ल'नाय खामानिफोर सोलिदों नामा? PMAYG न'नि बिथा लेभेलनि लिंटार रडखौ थब्रैनि जायगायाव थसेल' होनानै न' लुनायनि अजद दिखांदों 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय जफादं VCDC आव। बे जफादं VCDCनि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सोरखारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेभेलखौ थब्रै रड होनायनि सोलाय थसेल' रडजों न' लुना होनायनि अजद दिखांदों मासिगिरि मन्टु गयारिनि हेंथायै। न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला जफादं VCDCनि मासिगिरि मन्टु गयारिया बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मासिगिरि मन्टु गयारिया गुबुन गुबुन मानसिफोरनि न'खौ बानायनायाव थब्रै रड होनायखौ नुनो मोन्दों, नाथाय गावनि न'खौ थसेल' रड होनानै लुनायखौ दुखु मोन्दों बिथां रहिला ब्रह्मआ। बेनिखायनो मासिगिरिखौ सोरखारा गुबुनफोरनि न' लुना होनाय बायदि लुना होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। जोंनि आसामनि नुसुंसे रायजोआव गोबां बिबांनि हिर'इन हमनो हादों। मिज'राम रायजोनि सिङाव थानाय सानजा जयन्तिया हिल्स जिल्लायाव पुलिसफोरा नायबिजिरनानै गोबां बिबांनि हिर'इन हमनो हादों। मिज'राम रायजोनिफ्राय पेसेन्जार लानानै फैनाय गंनै टाटा सुमु गारियाव नायबिजिरनानै हमनो हादों गासै गं 48 हिर'इन साबोननि बाक्सु। बे हिर'इनफोरनि गासै हाथाय बेसेना 5 कौटि 50 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयेन बेरेखा हाबा मावनायनि दायाव सानै सुबुंखौ मिज'राम पुलिसआ हमनो हादों होनना मिज'रामनि गाहाय मन्थ्रि कनराड सांमाखौ टुइट खालामनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं मिज'रामनिनो म्यानमार साखाथियाव आसाम राइफलाबो साम्फाइ जिल्लायाव ड्राग्सनि बेरेखा नायबिजिरनायाव हिर'इनजों आबुं जानाय गासै गं 20 साबोननि बाक्सु बोखांनो हादों, जायनि हाथाय बेसेना गासै 1 कौटि 65 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। रुपुहि घाटआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गंसे गामिनिनो सा 9 गथ'फोरा ओनसोलनिनो गंसे साना गलादारनिफ्राय साना जानानै थर गैयै जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला साना जानानै गोब्राब थासारिजों जुजिनांनाय सा 9 गथ'फोरखौ नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव सावस्रि फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। बे जाथायनि सोमोन्दै रुपुहि घाटनि पुलिस बिफाना खौरां मोननानै जाथायनि सोमोन्दै थार नायबिजिरनो थाखाय साना गलादारखौ हमनानै लांबाय होनना मिन्थिनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।